Ini 3 tarik November 2020 sini ST Corporation Tribal Welfare Department top থেকে जों 40টা बेनिफिशियारि 35 জন নাকি जों অটো রিকশা অটো বাক্কা tei 5 জন নাকি চিনি খরক বাংকাই চিনি रेस्टुरेंट खुलिनायनि बागै दुवान खायनाय बागै जों बेनिफिशियारि सिलेक्ट खायखा जों साइमानाव चिनि बीजेपी आदि सरकार फामिनि परेगो अब जों 4 बार प्रग्राम खायखा चिनि जों लोगो जों एटा बसर जों डिप्राइबिं दंमोनि जों नुखा चिनि दाताव जों नुखा बरक 25 बोसोराव बरक रेलांमाया जों मात्र 2.5 बोसोराव प्राय 250 नि ऊपर ना 250 नि ऊपर जों बेनिफिशियारि जों रैखा 2,500 सरि 2,500 बरकनो जों एसटी कर्परेशन हयते जों बरनो बेनिफिशियारि बाक्का रां रैखा अब जों साइमा 2.5 बोसोर जों सामों खायमानि जोंनि पारफरमेंस जोंनि एचिभमेंट जों कम्पेयार खालायखांलाय बरक प्राय 25 बोसोराव रेलांमाया बरि बागै जों दिनै बेलायखे दंथगो जों तै बिरिनाय तिनटाबो ताले स्किम फाइ दंगो जों जेमानसाक जों कायसाबो एक पैसाफोरनो जों कारकारिया जे दंमानि जत जों स्राय स्रायख्लाय जों रगो तै फाइनाल दिनावबो जों रिनाय अबनो कायसा जोंनि ट्राइबल वेलफेयार डिपार्टमेंट टप থেকে जों एसटी कर्पोरेशन जोंनि सामों जों चलाय दंगो जों सामों खालाय दंगो बनि बागै आं जतन हायनो हाय आरो बिसेसजन कय मुंखाय जोंनि बेनिफिशियारि रक जे लोन मानाय रक आं बनो कयनाय जेराव नौनि बिसिंगो लेनदेन गाहाम मावनाय अमज सरकारनि रां अ फ्रि माया जोंसे इन्टारेस्ट मा सुओ आबांगै आं जतन कयनाय जे जोंनि अट' मानाय रक जे स्मल बिजनेस मानाय रक ग्रसारि मानाय रक न जे सरकारनि नियम माफिक सरकार नियम मते बर मा सुनाय एकदम कम इन्टारेस्ट मा सुनाय आं जतन कयो हायनो बागनो जोंनि कर्परेशन गाहामके चलावनो हांखाय जोंनि लेनदेन गाहाम मावनांनाय जोंनि लोन रिकभारि गाहाम मावनांनाय अबनो दिनै जों जतन आं कयनाय जोंनि बेनिफिशियारिनो जेराव गाहामख्लाय दंदि जोंनि जे अट' मामानि बाय अ लोन मामानि बाय जाहाथे नोंनि परिबार गाहाम मोनथों परिबारसो गाहामनिया जोंनि जाहाथे गोष्ठी जोंनि दफा तैबो उन्नति मोनथों अ आसा नारगैनो जों दिनै हायनो जतननो जोंनि खाकसा माथे हामबाय आफाराव